Hey guys, nonton आंनि बे Boro Sikhla YouTube channel बयखौबो बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब, लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आङो दिनैयो लोगोफोर आङो न'नि बारियावनो नारजि मैगं खानो नागिरदों। मा होनगोन मामाया गाबोन फुङाव जानो थाखाय खाना दोननो होदों नालाय बे गोदोर गोदोरखौ हाबफुनोसै आरो। दायो मोनाव जाया गाबोन फुङावसो जागोन होनबाबो दायो खाना दोनखानोसै। बारा गैया एसेल'सो आरो देराखैना दोङो दोंनायालाय इथिंबो ओमफ्राय देराखै आरो। न'आव जानो आन्था थास'बो गायदों बेयावहाय। ओइथिं लावबो दोङो आरो इयाव थास' सुमलिबो दोङो। केरेलाया बेगर दोङो बेगर बासिखौसो हाखावनानैहा नैबेखौ गारखाबाला गोखा जायोनो रे मामाया जाहा इदि हाखावनानै गारखानानै माबानो होआबाला बिदि होननानै बेगरखौ गारनोसै आरो। केरेलाखौ आदाय बेगर गारबावनांगोनसो बिखौ गारखाबाला गोखा जायोनो रे मामाया ओंखायनो जाहा हाखावनानै माबाखानो होआ ओंखायनो दायो बिदि गुल गुल हाबाय ओमफ्राय आदायो बेगर गारनांगोन। टाइम क्ल'ज मोनसे हाबाखौनो खननै मावनांगौ। सिगाङाव मालाय गारखायोमोन आङो ओमफ्राय दायो मामाया बुंबाय थायो। आलुआबो फिसा फिसालै जिब्बायो आं
नारजिखौबो सायखांबाय गाबोन फुंनिसो होमबाबो सायना दोनखाबाय गाबोन फुङाव टाइम थोस्लाबा नालाय आलुखौ गाबोन हानसै दिनै हाबाला गोसोम गोसोम जाना थायोना आलुआ खामजानना होबाय आङो इयाव दायो आङो मैगं सेरबाय नालायो Namun zane ka kiti beta bali आं केरेला मैगंखौ दै होनानै संदोंमोन जाहा दाखालि खननै खनथाम जाबाय केरेलाखौ हाजिल' जाबाय थानाया ओंखायनो दै होना संबाय आङो जासिगोन जानायालाय संख्रि सानायबानो मोनबाथ' जाखानोसै केरेला आलु भाजि संबाबो गोथाव जायो होमबाबो आङो जाहा दाखालि खननै खनथाम जाबायना भाजि जानाया ओंखायनो दिनैयो बिदि बाय जेब जेब खालामसै आरो इयाव दावदै आमलेट खालामना दोनबाय ओंखायनो दायो जागोन आरो ससे ससे बिराद गरम लोगोफोर आङो भिडिअखौ गोलाव बरनायबाय थाला दिनैनि थाखाय भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय